So hello everyone, welcome back to Sia Vlogs. Time जाहैबाय 9:43 जाबाय दा टाइमा। जोंहा दिनै गामियाव फुजा दं आरोना। दिनै बे फुजानि ब्लगखौनो देखायनोसै आरोना। दा बिसोरो अलरेडि थांखाबाय, जोंनि मामि ओमफ्राय आंनि बे बुरिया बिसिया बेबो थांखाबाय आरोना फुजा होनो, प्रसाद एरि लानानै थांजोबखाबाय। दा बेखौ देखायनोसै आरोना। दिनै सान्दुंबो बिराद गोसाथार। दा होमबा बेखौनो देखायनोसै, होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दा होमबा ओंखारबाय आङो न'निफ्राय, होमबा देखायलांसै। सान्दुंबो गोसाथार, साथा थाथा लाबाय थाला आङो। आं एक्सुवेलि थांनानै फैखांखाबाय आरोना, न'आव फैफिनदोंमोन आङो नानिनि साइकेलखौ दोनफैनो। सेन्देल फेन्देल हजायैनो थाबोजोब्बाय, गानलांला आङो। सान्दुंआ नायनो हागोन, आयौ देन्जार दुंबायलै, आथिङाबो साबाय। दा होमबा हजाय डाइरेक्ट देखायनोसै। नै दा जोङो मन्दिरखौ मोनफैबायानो। जोंनि बाबाजों आंजों फैदों आरो। लामाया ससेयाव बानायनाय जायासै भिडिअखौ। मानसिफोरखौ नायनो हागोन नै गाइस। बिहिर जांबाय। गेलेदों सानजों। फुजा होनो रेडि जोबखासै, गासिबो रेडि खालामगासिनो। दा नै नायनो हागोन मानसिफोरखौ, गामिनिनो जोब आरो बे गासिबो। प्रसादफ्रा नायनो हागोन, कालेक्ट खालामबाय आरो गासिनिफ्रायबो एसे एसे। दा बाव जमा होनानै दा बेखौनो रानगोन आरोना। नायनो हागोन नै गथ'फ्राबो गेम गेलेगासिनो। नै बेहा लाजिनाय बायदि मिनिलायबावबाय। आगरबाथि मोनामनानैसो खोबथेदोंनो, लाजियाखै। नैबाव गासिबो सावफैजोब्बाय आरो, फैबाय आगरबाथिखौ। ओरै जेवारि बाथिफोर सावबाय, उनाव बे प्रसादफोरखौ बावबाय आरो। नैबे गासिनिबो माबा आरो गावबा गावनि नाम होनानै दोनो आरो, गाबज्रि गाबज्रि हरगोन दा फुजा होखांबा। दा फुजा होग्रोसै बेयाव। बेखौ साननानै ला, ओमफ्राय नोंसिनि जेनाखि मोननांगौ बा जेनाखि लुबैनाय बेखौ नोंसोरनि अन्थरजों, नोंसिनि गोसोजों नोंसोर दा गाबख'ना ला दे। रायखांबाबो नोंसोर गाबख'नानै ला। ओमफ्राय बेवहाय जेनाखि दक्षिना होदों, दक्षिनाया जाहैदों बे मोदायनि नामाव बा आनान गसाइनि नामाव नोंसोर दक्षिनाखौ होदों। बे दक्षिनाखौहाय बेवहाय मा खालामनाय जादों, कालेक्सन खालामनानै बे फुजायाव थायो ना होमबा, बेखौ दा गावसोर माबोरै कन्ट्रिबिउसन खालामलायो, दा गावसोरनि बाथ्रा। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा नुबोबाय थादों, नैबे 10 बोसोरनि गेजेराव सोरबा सोरबा आवगायाव होआमोन ना होमबा, मोनसे मानिया थादों, खिन्थु बेवहाय बुलि होआ दे। सोरहाबा बे माबा मोनसे साननायनि थाखाय फारौ जरा होनो हागौ, दाउसा हगारनो हागौ, खोनाबाय? सोरबा बोरमा हगार फैनो हागौ, सोरबा मोसौ हगारनो हागौ। बेखौ जोङो मा बियो आखाइ खबजोबै खावलायखायो, नाथाय बेवहाय जोङो बुलि बिधान होआ। दा जेनेबा मोननै मोनथामसो दंलायगोन दिनैबो। दा फुजा होनाया स्टार्ट जासिगोन, गासिबो जिरायजोबखाबाय। ज' खुलुमनांगौ आरो, गावबागाव गाबख'नानै लानांगौ बोरफोरखौ। ओमफ्राय बिनि उनाव खुलुमखांनानै बे गावबा गावनि नाम लिरनाय प्रसाद बावनायखौ लानानै थांनांगौ आरो ना न'आव। नायनो हागोन नै गासिबो जिरायजोब्बाय। फैदो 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 दे फै फै नोंसिम फैबाव। जायफोरा सिगाङाव बिदिनो गाबख'नानै बोर मोन्दों, बिसोरो जाय लोमजानायफ्रा हामदों बा माबा मोनसे बिनायफ्रा जाफुंदों, बेफोरो फारौ हगारफैयो आरो। दा फारौ उराय फैबाय आरोना, दा फारौ उराय होसिगोन।
नायनो हागोन गाइस नै उरायनो नागिरबाय दा उरायहरबाय आरो जोंहाबो दा खुलुमनानै लाखाबाय आरो खुलुमनानै लाबाय जोंबो दा प्रसादखौ लानानै थांसिगोन जोंबो खुलुमखांनानै गासिबो गिदिरफोरखौ मान होनानै खुलुमनानै लानानै थांसै आरोना नानियाबो गाबबाय दा ओंखायनो हाखु दाखु जालायबाय आरो थांसिगोन जोंबो लानानै मम्मी गाबनाङाथ' थ' गाइस मोजाङैनो देखायनो मोनासै मानो होनोबा नानियाबो गाबबायमोन बिबैयाबो आलासि जाहैनो होननानै थांबाय ओंखायनो दा होनायाव दा नै होनानै लाबोनायाव मोजाङै खुलुमनाय मानायखौ मोजाङै देखायनो हायासै आरो दा हनै नानिबो बामदों माबाबो लादों दा मोजाङै भिडिअ खालामनो मोननाय नंला थ' गाइस होमबा जों फुजा होखांनानै फैबाय नै मोजाङै देखायजोबनो हायासै स्टार्टिंनिफ्राय भिडिअखौ जानला मोनलासो जाबाय दा होमबा जों प्रसादखौ जादिनि भिडिअआबो सर्ट जाबाय दे होमबा बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय